Oise, मोनबाय आरो नै वाव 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 खै जागोन लैयो ना हमदो ना नै दैमानि ना खालि नाल' सिखार खालामो आरो नायानो इसोरनि प्रधान माबा खाद्यआ मा होनदो नै ओरैहाय ना सेप्ताया मा ना इयो ना फानलि ना फानलि इयो ना जमा जमा थाथारो खोमा 15-20तासो होना दोननांगौ एबार फुख्रि फाननो बायखौ होना दोननांगौ नोंथाङा बायग्राखौ फिसिदो ना बेंसिखौबो होना हो ना बेंसि आरो ना खावि ना बेंसिबो तामान हुआ जानांगोन दे ज्राव ज्राव ओंखारबाय थागोन आरो गलबबाय थागोन बारा सिङाव थाया थारमाने ना खावै खावै फालायदि थागोन दे सिङावनो मोनहोलांबायानो आंगोन दा बामि फैगोन इ हाग्रायाव होननानै माथाय मार माथा इदि हाग्रायाव जागोन बामि मोनदोंमोन मोनहोलांबायानो मासे मानै बामि ओंखारनो हादोंसै आरो मासै गोजांनानै अर सालायबाय ना बोखांग्राफोरा गोरोंफोरा जों आरो नायबाय दं मा जालायलाय जानानैथ' दं जालायाव थाङाबा नोङो खामानि जागोन जानानैथ' दं बामिखौ जुदि नोङो जाता गानायाव मोननानै जुदि माबा दोन्दोबा नेटआव बेबायदि ना दोनग्राया गावनि लोगो लोगो बेलेग माखाखौ लांफाजोबगोन दाखायदि सासे बेबायदि थांजोबथारोमोन जोंनि नाया बा बुद्धि खालामनायसै खर'नि खुगाया खुगाखौ अरस'ना दोन्दोबा थैलाय थांनो थुफ्लंबावगोन आरो दुखु मोनबाय ना इजों साबाय थुफ्लंनो नागिरबा दुखु मोनो बिराद गिदिर जेंसिखौ बोखारग्रोबासो ना सारनो हागोन ना जायखिजाया थब्ल'गासिनो बेखौ ओरै बोसिगोन One, two, three. Oise, मोनबाय आरो नै वाव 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 खै जागोन लैयो
Cây kia giảm bá. Cái đứa xí. Kanga tupa. কিবা কাৰণ হৈছিল নেকি না কি মাছ কিয় এনেকুৱা হ'ব Mas napoto. কিবা ঠানি এটা আছে নেকি Aya বিক্রি আছে বহুত কম. কিবা এটা হৈছিল হলি কাটালত মাছ মাছ নহতো কাহিল নহতো গাবলাই দিলে. মাছ মাৰি আছে আজি এনেকুৱা না